बे मानसिखौ रायलायबाय थानायखौ नुखादों आरो लामायाव माने सासे 39 बा 40 इयार्सनि हौवा आरो बेनि उनावहाय 15 बा 16 इयार्सनि गथ'फोर सानै दाना बिसोरो रायलायलायबाय थानायखौ नुनानै आङो लेंदों जाहैबाय आरो बै जुवान मानसिया बे सिख्लासा गथ'फोरखौ लेंगासिनो दं माने खेबसेल' बिनानावसो होनगोन जेबो जाया लाजियो होनबाय जाहैदों गथ'फ्रा लाजिनाङा फन नाम्बार बिबाय बेबायदिनो मामा रायलायनानै गारि लानानै ब्लड एबसु अफिसत माल खायफालाय किमान बार फाथर मारिसे बाथ्रायाव दङ मानसिया खुगायाव थैयो दा मैया आगानाव थैहोनाय बादिनो माखासे बाथ्रा जोंनि गेजेराव ओंखारगासिनो दं जों गावनो मेगनजों नुगासिनो खोनागासिनो आरो मोजां गाज्रि मावनानै मानसिफोरा गोलैलांगासिनो दं गब्रगासिनो दं बेफोरखौबो जों दिनै बे भिडिअ नुनो मोनगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना स' हेलौ लोगोफोर मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोना नायलांदो आरो भिडिअखौ जोबजासे नायलां बिनि उनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोना बेफोरबायदि जाथायफोरा मानो जानो मोनो दानि दिनावहा थ' सासे आइजोआ मोजाङै बुंनानै होदों आरोना जेबायदि दानि जुगाव गाज्रि थासारिफोरा सोलिबाय थादों गाज्रि खामानिफोरा सोलिबाय थादों जे 44 बोसोरनि सासे हौवा मानसिया बे 16-17 बोसोर बैसोनि बे उन्दै गथ'सा हिनजावसाफोरखौ ना बोरै कन्टेक्ट खालामनानै गुबुन गुबुन जायगायाव लांनानै गाज्रि खामानिफोरखौ खामहैयो बेफोरबायदि आरोना स' नोंथांमोना खोनासंला दिनै मैयाहाय आङो गौरां पार्कआव बेरायनो थांदोंमोन गौरां पार्कआव बेरायखांनानै जोङो मोनाबिलि जाबोदों मोनाबिलि जानानै जों मोनसे दखानावहाय माने बेहायनो दखान दंखायो नालाय साहा लोंखांनानै जोङो ओंखारबोबाय आरो ओंखारबोखानानै आङो बे मानसिखौ रायलायबाय थानायखौ नुखादों आरो लामायाव माने सासे 39 बा 40 इयार्सनि हौवा आरो बेनि उनावहाय 15 बा 16 इयार्सनि गथ'फोर सानै दाना बिसोरो रायलायलायबाय थानायखौ नुनानै आङो नायबाय थादों आरो बिसोरखौ नायबोदों आरो जोंनो माने आं जेबो माबानाय नुवाखै नालाय फैफिनबाय आङो माने गय जाहैग्रोबाय आरो आंनि लोगोआ माने खिथु फैबाय खिथु फैनानै बिसोरनि रायलायनायखौ माने बेबो दस्रा बै माखासे लोगोबो ओंखारबोबावनांगौ नालाय बेखौ जों जा बुरजा थांनाय नालाय लोगोफोर आलासिबो दं बेखौ नेनानै बे गोबाव जाबोबाय अब्ला आङो गय जानो थांबाय गय जाखांनानै दाना जोंबो बिदाय लालायनानै थांबाय बिदाय लालायलायनानै थांखांनानै जेब्ला जों गारियाव गाखोयो अब्ला आंनि लोगोआ खिन्थाना होबाय ओरै होननानै माने बैयाव जि घटना जादों दहाय नों नुबोनाया होनबाय मा घटना जाया होनबाय लेंदों जाहैबाय आरो बै जुवान मानसिया बे सिख्लासा गथ'फोरखौ लेंगासिनो दं माने खेबसेल' बिनानावसो होनगोन जेबो जाया लाजियो होनबाय जाहैदों गथ'फ्रा लाजिनाङा फन नाम्बार बिबाय बेबायदिनो मामा रायलायनानै गारि लानानै ब्लड थांबाय मिथिगौ ना अब्ला बेखौनो आं बुंनो सानदों आरो माने गाइसमोन बै जुवान मानसिफोरा बिसोरनो गथ' उन्दैफोरखौ थाखानि लब दिन्थिनानै गथ'फोरखौहाय बेफोरबायदि गाज्रि लामायाव लांगासिनो दं आरो आं बेखौ सानो बे मोनसे खोथा जाहैबाय दा होमबानि खोथाया मा बिमा बिफा बे गथ'आ दे 15-16 बोसोरनि गथ'आ जुदि बांद्राय गोदान देलायबाय थादोंबा जाहैदों लोंहैदों बेरायहैदोंबा बे गथ'आ बबेनिफ्राय थाखा मोन्दों बे गथ'आ बबेनिफ्राय फैसा मोनगासिनो दं माजों बेरायदों आंथ' थाखायाथ' होनो हायाखै अब्ला बे गथ'आ माजों माबादों बेखौ एसे एक्सन होनानै नोजोर ला बिनिफ्राय बे गथ'आ जुदि बबेनिफ्राय मोन्दों बेखौ थाल लादो बादा होनानै दोनदो आरो जुदि नों बेबायदिनो जाबाय थायोबा गोबाव सम जायोबा नोंहानो सानसे खाफाल हमनांगोन स' नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ आरोना जे बिथां आइजोआ जे बाथ्रा बुंदों बे थारैनो नंगौ नोंनि गथ'आ मा गानदों मा जोमदों मा खालामदों खालामाखै नोजोर होनांगौ ना नों जुदि गावआनो फैसा होआखैबा बियो थाखा फैसा बहानि मोननानै इसां गाननाय जोमनाय ना जानाय लोंनाय बहानिफ्राय खालामनो हादों बेखौ नोजोर होनानै बिमा बिफाया एसे मा खालामनांगौ सामलायनांगौ आरोना एसे नोजोर होनानै मोजांथिं लाबोनो नाजानांगौ आरोना रैखा खालामनानै दोननांगौ थिग दानि गथ'फोरा रावबो नुस्लाबै रावबो मिथिस्लाबै बेफोरबायदि गाज्रि खामानिफोराव गोबां आवगायगासिनो दं आरोना सिख्लाफ्राबो बेफोरबायदियाव सेंग्राफ्राबो लोंनाय सोबनाय ड्राग्स लानाय बेफोरबायदियाव थ' बिमा बिफाफ्रा थाखा फैसाखौ बबाव मोन्दों मोनाखै बे उन्दै गथ'सा सिख्लाफोरखौ एसे नोजोर होनांगौ आरोना दा बिसोरथ' खामायनायबो जाया हौवासा गथ'फोरनोथ' र' ना गुबुन खोथा एसे नोजोर होबोला एसे रैखा खालामनो हामारगोन आरोना जेरै बे आइजोआ बुंनाय बादिनो आरोना थ' बिमा बिफाफ्रा एसे नोजोर होयो गावबा गाव फिसाजोफोरखौ आरोना
बोरै माबायदि सोलिदों सोलियाखै बहानि गाननाय जोमनाय मोन्दों मोनाखै गाव होनो हादों हायाखै एसे नोजोर होब्लानो मिथिगोन आरोना। आरो नैबे मोनसेया जाहैबाय जोंहा बिटिआरनि साख्रि एप्लाइ खालामनायफोरनि एप्लिकेसन फर्म आरोना बस्थाजों बस्था साख्रियाबा बेसेबां दङ मानसिफ्रा जायनो हायो नाजादों नाजानोबो नांगौ मोनो मोना बे खाफालनि खोथासो आरोना बेसेबां हायो एप्लाइ खालाम आरो मोननो सेस्था खालामदो आरोना बेबायदिनो माबायदि जाना दङ आरोना नायदो नोंथांमोना एप्लाइ खालामनाया। साख्रि लाग्राफ्रा बबावसो थांगोन हनै ओरै आरो गाखोनो थांबावगोन दैयाव आं दंबावो गाखोग्राथिं। आरो मोनसे बे मोनसे भिडिअ खोथा बाथ्रा दङ बुंखानाय ना मानसिया खुगाजों थैयो मैया आगानाव थैयो होननाय बाथ्रा बादि थिग बेबायदि माखासे मानसिफ्रा गावनि खुगानि रावखौ बाहायनो रोङियावनो गोरोन्थिया जालाङो आरोना। थिग बेबायदिनो दिनै बे भिडिअआबो मोनसे जोबोद बुंनो थाङोब्ला बेबादिनो जाहैबाय आरोना गावनि आखल आखु दिन्थिनाय बादिनो जाहैदों आरोना बेफोर खोथा बाथ्राया खोनासंना लाब्ला नोंथांमोना मिथिगोन आरोनानै एसे जायबादि मानसिफोरा बुंथावना नङा बिसोरबादि मानसियानो बुंनानै लादों आरोना दिनै बेफोरबादि बाथ्राखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। প্ৰমোদ বড়ো কৈছে আপোনাৰ যাদু লাঠি কেতিয়াবাই ভাঙি গৈছে। হাই তুমি প্ৰমোদ বড়োৰ কথা কিয় সুধি থাকে এই বুৰ্বকৰ কথাটো মোৰ চন্দন ব্ৰহ্ম কৈছে আৰু আচ্ছা চন্দন ব্ৰহ্মৰ কথাটো বাদ দে ক'ত যে ফাঁচিছে যাম্বা প্ৰমোদ বড়ো এই চন্দন এই এফচি অফিচত পাথৰ মাৰা মানুহ এফচি অফিচত মাল খাই পেলাই কিমানবাৰ পাথৰ মাৰিছে এই মানুহে এফচিৰ লগত যাই পেলাই মিলাইছে এই এফচিত থাক কিবা মানুহ কৰিব লাগে তাতে ফচি যাবহি যাম তাতে फुसि जाबोयो जाम्बाखौ नोंथांमोना भिडिअफोरखौथ' नुजोब्बाय जानांगौ दा बेफोरबायदि भिडिअफोरनि सायाव ना नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो कमेन्ट खालामलायनो हागोन आरोना फोरमायलायनो हागोन मोजां गाज्रि ना थ' नोंथांमोना मा बुंनो गोसो बुंनो हागोन आरोना थ' नोंथांमोनाथ' नुबाय भिडिअफोरा माबायदि ना नुखो मा बाथ्रा खोनाखो नोंथांमोना गोसोआव मा सानो ना थिग बेबादिनो सोलिगासिनो आरोना दानि जुगाव मोजांबो सोलिदों गाज्रियाबो सोलिगासिनो दं थ' बेबादिनो आरोना गोबाङा गाब्र'दों ना गाज्रि खामानि मावनानै बेबायदि जालांदों आरोना थ' भिडिअखौ गोलाव खालामबाय थालालै बेफोर एसेयावनो दोनथ'नोसै बाय।